खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 17 फेब्रुवारि 2026 मायथाइ एबा 4 फागुन दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गोहोजों बुंफबनाय जागोन। आद्रा थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। न'खराव गोजोनथाव थागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। साना जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै धैर्यजों खामानि मावनाया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। न'खरजों गोजोनथाव सम बारहोगोन। गोदान रां थिसननायखौ साननानै ला। सावस्रिया सरासनस्रा जागोन। खामानि थिलियाव मान मोनगोन। गोजाम लोगोखौ लोगो हमनो हायो। साना समानथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा रायज्लायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंगोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। दावबायनायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। लोगोफोरा नोंथांखौ हेफाजाब होगोन। सोरजिलु खामानियाव जौगागोन। नोंथांनि गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा न'खरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। खामानि थिलियाव खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि सानना नायनो हायो। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गाब। सिंह राशि। दिनै फोथायनाया बांगोन। नोंथाङा समाजारि मान मोनगोन। रांखावरि मुलाम्फानि इसारा दं। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। न'खरनि हेफाजाब थागोन। सावस्रिया मोजां जागोन। जाफुंसारनाया दैदेननाय गोहोजों फैगोन। साना गोहोम गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गाब। कन्या राशि। दिनै नों गावनि खामानिफोराव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। न'खराव गोजोन थागोन। फरायसाफोरनि थाखाय साना साबजाथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गुसुं दावबायनाया जाथावना। गोदान बिथांखिफोरा मुलाम्फा जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। तुला राशि। दिनै समानथि लाखिनाया गोनांथार। बाहागोदारिया मुलाम्फा गोनां जागोन। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंगोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। न'खराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। साना गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सिंनि गोहोआ गोख्रों जागोन। नोंथाङा आन्दोनि बाथ्राफोराव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथाङा न'खरनि हेफाजाब मोनगोन। सावस्रिया एभारेज जागोन। धोरोमारि गोसोआ बांगोन। मोनसे गोदान खाबु सोमजिनो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथांनि जिउ राहायाव जौगागोन। खामायनो हायो।
नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनाया गाहाम जागोन। सावस्रिया मोजां जागोन। सोलोंथाइ जाफुंसार जानो हागौ। साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै आब्रुथिया मुलाम्फा लाबोगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव गोजोनथाव थागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। सावस्रिया सरासनस्रा जागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। साना दिदोम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान सानस्रिफोरा जाफुंसार जागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर थागोन। लोगोफोरा हेफाजाब होगोन। सोरजिलु खामानियाव दावगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। साना गोथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गोहोआ बांगोन। ध्यान आरो खुलुमनायनि गेजेरजों मुलाम्फा मोनगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखरनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। सावस्रिया मोजां जागोन। साना मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। साना गाहाम आरो फिथाइ गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।